Hello, hi, खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना जोंबो मोजाङै दङ जोंनि एम्फौआ फाइनाली दिनै 27 जाबाय खोमा 27 आवहा जोबबायमोन मैयाजों जोबनायमोन ओमफ्राय दिनै गोबाव फाननो नागिरदों जोंनियावहा सप्ताहि बाजार जायो बिस्तिबार दिनै बिस्तिबारावहा जों फानहोनोसै 7 केजि लादोंनो 7 केजिया नांजोबला मोनथिला नाथाय नांथों होनना सानदों दे बिदिब्ला नायलांदो माबोरै थाङो बाजाराव माबोरै जयो बिसोरो आरो एम्फौ फिसाया एसे दङ नायदो जोंहा दिनै एसे दङमोन एसेखौ जों दिनै फोजोबनो सानदों फोजोबना सोजोबा मोनथिला नै बिथिं जिरबाय थादों जिरखांनानै नै बेयावहा 7 केजिनो 7 केजि जोङो बोनखाबाय नै आरो इथिं जिरबाय थादों एसे नै जों सप्ताहि बाजार बिस्तिबारावहा लाना फैदों जोंनि खाथियावनो जायो नालाय नै बिथिंगालाय मालाय जजोब्बाय दखानफोरा जों बेयावनो जदों नांनो नाङाथाय जोंनि सप्ताहि बाजाराव नाङिखायनो जों बिथिंगालाय एसे माने बेलासे जग्रा बाजार फिसायाव लाना फैदों नांनायालाय नाङोनो थेवबो जों नाङिखाय एसे खावलाय हमलायना जिरायना थाबाय आरो दुखु जादों नांगोन ना नाङाथाय होननानै इथिं जिरायबाय आरो जोङो फार्स्ट टाइम जोंनि बिजनेस जागोन बेबायदि जिरायनानै फोननायखौ थाम्फै मासे माने फैदों नालाय बेखौ बुस्रागासिनोमोन आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानो हायासै मबाइलनि थाखाय चार्ज गैयामोन नालाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो आरो बयबो जोंखौ थुलुंगा